बिटिआर सरकारनि पिनारडि डिपार्टमेन्टनि एसअपिडि जे 23 आरो 24 फाइनान्सियेल इयारनि बाजेट मथे बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि नैबे रौता डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय गासै 17टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मिनि राइस मोनसे साहाय्य हरदों आरो बेखौनो जों दिनै गभर्नमेन्टनि बिथोन बायदियै आरो बेयावहाय मोनफैनाय गासै 17टा सेल्फ हेल्प ग्रुपखौ जाहाथे मोजाङै खामानि मावो आरो न'आव नांगौसिबां माइ जाहाथे मिलिं खालामनानै जानो हायो लोगोसेयै बेखौ एसे इनकामनि लामा एबा खामायनायनि लामा हिसाबै बिथांमोनहा जाहाथे लांनानै बेखौ बाहायहैयो बेखौ जोङो नोजोर होनानै मोनफ्रोमबो ग्रुपनो जों दिनै डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय जेसेबांखिनि एसएचजि ग्रुपफोर दं 17टा बिथांमोननि आखायाव जोङो बेखौ समजायना होनो जोङो मोननानै गोजोननाय मोनदों आरो जों आसा खालामदों आरो बिथांमोनखौ जों खावलायहरदों जे बेखौ लांनानै नोंथांमोना जाहाथे मोनसे जायगायाव जेरावहायनाखि सौनायनि माइ सौनायनि सुबिदा जायो लोगोसे कारेन्टनि जे गोनांथि जायो बेखौ जोङो नोजोर खालामनानै मोनसे जायगायाव थि जायगायाव जाहाथे बहायनानै लायो आरो ग्रुपनि जेसेबांखिनि बेयाव सोद्रोमाफोर दं बिथांमोना जाहाथे बेखौ लानानै माने गावनिनो होननानै बा मोनसे गावनि न'खराव नांनाय माइरं जाहाथे सौनानै लानो हायो आरो लोगोसेयै गामिनि खाथि खाला न'खरनि मानसिफोरनोबो जाहाथे इनकाम खालामनो हायो बेखौ जोङो नोजोर खालामनानै बे मेसिनखौ बिथांमोननो जोंनो गथायना होबाय आरो बे मेसिना मोननै रोखोमनि माबा खालामगोन होननानै जोंनो फोरमायना हरदों अबयसे जों दा बेखौ माने लांनायनि उसुबिदानि थाखाय लोगोसे माने एसे उसुबिदा जानानै जों बेखौ फिटिं खालामनानै हरनो हायासै अब्लाबो बेयाव गाइडलाइन्स मथे बेयाव मेनुवेल बुकफोर दंखायो आरो बे मेनुवेल बुक मथे बेयावहाय माइनिफ्राय माइरं खालामनो हानाय आरो माइरंनिफ्राय बेयाव फिथा गुन्दै सौनानै हानाय अन गुन्दै देनो हानाय बेयो बेबस्था दङ मानो होनना बुङोबा बेखौ बिनि थाखायनो हरनाय जादों जिहेथु जोङो माने नैबे ओनसोला फ्राय ओंखाम जानायानो जोंहा प्रधान बेयावथ' जों रुटि बारा जाया बांसिन ओंखामानो जायो आरो माइरंनिफ्राय बेयावहाय गोबां रोखोमनि जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा सोरबा फिथा गुन्दै सिथावफोर लारुफोर लोगोसे अनला बेबायदि माने माखासे फुड प्रसेसिं बे बुस्थुफोर बेयाव बानायोखाय ओंखायनो बेखौ नोजोर खालामनानै माइरंनिफ्रायबो बेखौ गुन्दै बानायनो हानाय बेबस्थाखौ जों माने हरनाय जादों आरो जेसेबांखिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोर दं गासैबो ग्रुपआनो जाहाथे बेखौ मोजाङै जुदि साक्सेस खालामनो हायोबा निस्सय जोङो जोंनि खामानि दामानि मावनायाव माइरं सौनायजों लोगोसे बा बेखौ एसे रांखान्थि खामायनायावबो हेफाजाब जागोन होननानै जोङो माने आसा खालामदों आरो बेखौ जुदि लांनानै निस्सय माने सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफ्रा जुदि बाहायहैबाय थायोब्ला जों बेस्थ'थाबो मोनसे जागोन बिजि जागोन आरो बेखौ खामानि मावनो हागोन आरो खम समनि गेजेरावनो जोङो माइरं सौनायनि बेबस्थाखौ बेयाव जुदि खालामनो हायो मानो होनना बुङोबा दाथ' गोदोनि बायदि उवाल गायहेन बेफोर बा दिंखि बिदि सौनायनि बारा माने बेबस्था गैला दा ओंखायनो मिलफोर दङ मिल दङबाबो गिदिर गिदिर मिलफोर दङ नाथाय बेबायदि फिसा फिसा मिनि राइस मिल जोंनियाव गामिफ्राव गैसोआ ओंखायनो गामियारिया बेखिनिखौ मोननानै যথেষ্টখিনি মানে উপকৃত जागोन होननानै जों आसा खालामदों ভাল লাগিছে বস্তু পাই কিনে ইয়াৰ পৰা আমি অলপ কিবা গোটৰো উন্নতি হ'ব আশা কৰিছোঁ আৰু বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ তেওঁ যে ইমান সুবিধা আমাক দিছে মহিলাসকলক তাৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ তেওঁক আমি জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ গোটৰ ফালৰ পৰা হয় মানে পাইছোঁ যেতিয়া কিবা এটা ইনকামটো কৰিব লাগিব আৰু ইয়াৰ পৰাও ভিজিট কৰিব যাম বুলি কৈ আছে সেইটো চাবও যাব তাৰপিছত আমি সকলোৱে মিলি কৰিম আৰু বেছি ডাঙৰটো নহয় সৰু হ'লেও আমি তাৰ পৰা কিবা এটা ইনকাম কৰিম বুলি ভাবিছোঁ আৰু আমাৰ গোটৰো উন্নতি হ'ব বুলি ভাবিছোঁ আৰু তেওঁকো ধন্যবাদ দিছোঁ তেওঁৰ কাৰণে পাইছোঁ বুলি আশা কৰিছোঁ আৰু তেওঁকো বহুত বহুত ধন্যবাদ বস্তু দিয়াৰ কাৰণে दायोसो फार्स्ट मोनदों आरो बेलेग गुबुन जेबो मोनाखै सिगाङावलाय एसे माबा मोननायमोन पैसा एसे मोननायमोन आरो लन हिसाबै जों इखौ मारिबाय ओमफ्राय आरो एसे माबा इनकामबो खालामबाय आरो दायो मेसिन मोनबाय बिदों एसे जौगानो नाजानोसै
एसेनोसै आरो